Hagin sirbai thadu de. Pani law goja. Birat mojang thar jado ekdom. Hello, hi, namaste, खुलुमबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलावहाय फिन खनसेबाव बरायबा हरनाय थाबाय एक्चुअली भिडिअआ दाखालि मागोनिनोमोन जों उदालगुरियाव थांदोंमोन ना बे टाइमनिनो फेमिलि गेट टुगेदार दङमोन आरो माने जोंहा बिजामादै साथामबो लोगो जानानै गुट्टे फेमिलिनि आमाय आनैमोनखौ ओंखाम जानो थाखाय माने लिंदोंमोन ओमफ्राय ओंखामखौबो दुब्लियावसो संदोंमोन आरो जोङो बेखौनो नोंथांमोनखौ एसे शेयार खालामनो होननानै साननानैनो भिडिअखौ लाना दोनदोंमोन स' नोंथांमोना जोंनि फेमिलिखौ नायनो लुगैदोंबा बा इन्टारेस्ट दङबा नायलांबाय थाबानो जाबाय थ'द' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै जोंहानियाबो हनै माल रोगाबाय थादो दुब्लियाव थांनो जगार लाबाय थादो इथिं मैगं हाग्राफोरा हाबाय थादो मा मा मैगं हादो इथिं दङ मटर गाजर ओमफ्राय इथिं मा हादो बाजैया पानिलाव हादो ओमफ्राय आरो इथिं सासे बाजै मा हादो Panilaw hadu. इथिं सासे पानिलावखौनो हादो पानिलाव गोजा इथिं अलकबि आलुखौ हाखांबाय दाउ बेदरखौ न' सिगाङावनो संबाय थादों हनै आदै फिसा जोंहाय बोरमा बेदर सुनानै सानद्रियाव दोनखादो ओमफ्राय अमा बेदरखौ आबौआ बिथिं दंखल गरायावनो माने बनदोनो संबाय थादों आरो बिदिनो रानना लादों मोनसे मोनसे बयबो बे जाबाय जोंहा मामा गोदोर ओमफ्राय आनै गोदोर नैबेबो सासे आनै इथिंथ' आदैखौथ' नुखाबाय थायो इथिं दङ गुमैबो दङ मामा गोदोरनि फिसाला आदा ओमफ्राय जों बर'फोरनिया माबा मोनसे बिदि जमा जानानै पार्टि खालामबाथाय जौ गैयाबाथ' जाखाया नङा होमबा बेथ' जोंहानि ट्रेडिसनखा नाथाय नोंथांमोना साननाङा जे जौ सेरेब लोङो बिदि पार्टि खालामो होननानै बिदि नङा एसे एनलायाथ' बयबो लोंखायो नङा होमबा जिहेतु बे ट्रेडिसनखा जों बर'फोरनि ओमफ्राय लोंबासो एसे खुगायाबो ओंखारो नालाय सिरि सिरि थाबालाय मा पार्टि जानायनि मजा नांगोन नङा होमबा ओंखायनो आंनि मुंखौ एसे लोंथो होननानै दिहुनना होबाय एसे लोंनानै फुरथि खालामथोंसै अमा बेदरदो एन्थाब फिथा गोथाव ना गोथाव मयुरि लिसा गोथाव ना गोथाव गंगार गथ' गोथाव ना गोथाव ना नैबे जाबाय जोंहानि आयं गोदोर लाहानि न' आयं बोराया बेयाव थालिया दा बेलेगाव थांबाय ओमफ्राय आदा गोदोर आरो बाजै गोदोरा इयावनो थायो आरो नैबे जाबाय बे आदानि फिसाला जा किउटखा ओमफ्राय बाजैया अमा बेदरदो फिथा जानो होदो ओमफ्राय आं अमा बेदरखौ जाया नालाय फिथाखौल' जाबाय आरो मामानि फिसाजो आदैनि फिसाजो मयुरि ओमफ्राय लिसा नै बोरमा बेदरबो जादो जों आरोलाय मा मा दङ स्लाइड टियाबो मा बुङो मासरुम गोथावथार जादो इथिं नायना हो खनसे नायनानै बुंना हो खनसे बिराद मोजांथार जादो गोथावथार भागिन गोथाव जादो ना गोथाव एकेबारे माबा मागो उगालि बिहु जा बुरजा जा आयंआलाय गोथाव मोनदोंना मोनाखै गोथावथार ना माबा बोरमा बेदरखौलाय मानो जायाखै ओंखाम गोजासो जाबाय थादो जाया दाउ बेदर दे जाबाय था मोजाङै जा आनैयालाय गोथाव जादों ना जायाखै गोथाव जादो इफाले दिगन्त गोथाव जादो ना गोथाव जादो फुंबिलि गोथाव जादो टेस्टि হৈছে না নাই টেস্টি হৈছে
ओमफ्राय मोनाबायबोमोन नालाय लासै लासै ओंखायनो गासैखौबो आलासि जों लिंनायफोरखौ ओंखामखौ जाहोग्रोबाय आरो आलासिथ' नङा न'निनो गोजा होमबाबो जों जोंनि न'आव ओंखाम जानो लिंबाय नालाय आलासियानो जाहैबायना आलासिफोरखौ ओंखाम जाहोग्रोनानै जों मोनसे फेमिलि पिक लाबाय आरो मानोना बिदिथ' लोगो मोनलायबाय थायाना आथिखालनि दिनाव बिदि जमाहै फेमिलिजों ओंखाम बोथिसे मोनजानायाबो खम गोदोर भाग्यनि बाथ्रा नङा मानोना इमान बेस्थ' जाबाय मानसिफ्रा मोखांखौनो नुलायलाया आजिखालि माने मा होनगोन ओमफ्राय गासिबो मानसिफ्रानो गावबा गावनि फेमिलियाव बिदि बोसोराव खनसेब्लाबो फेमिलि गेट टुगेदार खालामनांगौ होननानै आं सानो आरो मानोना बिदिनो आजिखालि गोजान गोजानाव थायो मानसिफ्रा रिलेसनफोरखौ बावगारलांदों गोदोरफोरा सिनायो उन्दैफोरा सिनाया बिदि जालांदो ओमफ्राय आजिखालनि उथिबोनाय गथ'फ्रा गोदोरफोरखौ माबायदि सनमान खालामनांगौ माबायदि रेसपेक्ट खालामनांगौ माबायदि मा होनो सोमोन्दो लाखिनांगौ बेफोरखौ एसे माने डाउन जालांनाय बायदि मोनदों आरो एटलिस्ट बिदि फेमिलि गेट टुगेदार जुदि लाखियोबा बिमा बिफाखौ गोदोरफोरखौ सनमान होनाय नुबा माने सोमोन्दो लाखिनायफोरखौ नुबा बिसोरनिबो गोसोआव मोनसे माबा मोनसे सोलोंनाय फैगोन ओंखायनो आरो जानो हागौ आजिखालनि गथ'फोरखौ खालि फरायनायनि खेथ्रआव बिमा बिफाफ्रा बांद्राय प्रेसार होयो बेफोरनि थाखायबो बिदि जालांनो हमदों जानो हागौ नाथाय फरायनायनि खेथ्रआवल' बांद्राय माने प्रेसार होबाथ' जानाय नङा गथ'फोरखौ ससियेलिस्टिकबो खालामनांगोन नङा होमबा ओमफ्राय बिदि गेट टुगेदार खालामबाथाय फेमिलिनि इउनिटि बन्डिंआबो जाना थायो बिराद गोबावनि उनाव दिनै बिदि रंजाबाय खुसियै फुर्ति मोसाबाय जाबाय लोंबाय ओमफ्राय बे जोंदो मोसाफानाया जोंहानि आनै गोदोर सिख्ला टाइमनिफ्रायनो आनैया बिराद एक्सपार्ट खाना आरो रोजाबनायावबो मोसानायावबो रोजाबनायाबो हारसायावबो हाया बर'आवबो हाया रावबो इजों ओमफ्राय नाम कीर्तन खालामनायफोरखौबो बिराद मोजां रोङो आरो जोंहानि आनैया बिराद एक्सपार्टखा आनैया अरां रौमारिनि आरो आलिसिङाबो होनो ओमफ्राय बे गोमो दख'ना गाननाया जोंहानि आब' गेजेरा ओमफ्राय बे गोथां दख'ना गाननाया जोंहानि आयं बोरै आरो बै सासे लुदुर्गिखौथ' सिनायखादों नोंथांमोना सोर ना सिनायाखैबा बुंहरबानो जाबाय आं खोन्थाहरगोन ओमफ्राय मानसिनि जिउआवथ' सुखु दुखुआ थाखायो नङा होमबा बिदिनो सुखु दुखुखौ लानानै गेजेर गेजेरजों दुखुखौ दोनथ'नानै बिदिनो रंजानांगौ खुसि थानांगौ फेमिलिनि मानसिफोरजों गोरोबलायनानै थानांगौ नङा होमबा होमबासो माने सोरबा दुखु मोनना थादोंबाबो बिदि रंजानायावनो बावगारलाङो सोरबा फेमिलिफोरावबो मालाबा एसे हामा मोनलायनानै थायो बिदिनो बयबो जमायै लिंलायनानै ओंखाम बोथिसे जाबाथाय बेबो माने बोराबलायनाय हामा मोनलायनायाबो खारो नंगौना नङा स' बिराद फुर्ति खालामबाय जोङो बिराद मोजां मोनदों आरो दिनै बयबो जमायै बिदि रंजानानै मोसाबाय थिगसे ओमफ्राय नै लास्टावहाय बयबो जोंहानि न'नि सेथलायाव फैनानै अर सायफैबाय गोजां बोथोर नालाय ओमफ्राय बयबो एसे न'खरनि बाथ्राफोरखौ डिसकासन खालामबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै गोजोन्थों